खुलुमो अकरा सारावनो खुलुमो गामोन तीन हायो अक्टोबर साल के जों आइटम खालामनो मोइतमागो जों आगे 22 बोसोर गाय मोसानायमानि नरक दाख्लै नुनाय सिनि प्राचीन ঐতিহ্য परम्परानो ओ आमचारिया सिनि 19 दफानि बिसिम 8 दफा दङ कलै काइगं मौसम रांखल जोंनि एलेकायाव आइखोनो बाजार काइसा चालाय जाव बा काइसा हादं खाजाब एक फेमिलि काइसा हायगा नखुन काइसा काइसा दंलायो गावनि बिमा जों एलेकायाव शान्तिनि बागै आइ मखलायनाय बागफारिया ओमफ्राय सना आफाकाइथर चवालांथो सना गाहां करके एलेकायाव करना रकमान जागै के मार्केट लाया खलायै बाहां करके तंलाय संगाय लगै तावनांगाय माखासे बाजार करै माखासे बोसोर करै हेका बाबा खासु हिलि करेका आवा बने बागिनो आवा 10 मास 10 दिन खाजाना मुक्ति सारि तरनो आवा सिनो आमाना जों बसिक इम्पोर्टेन्ट ग्रुप मारा लायनाय मासिनि लायनाय बसाबती रत्नबो मासागो एरक लेखा फरि हांगा बोरिबो नायथगला चलाबो नायथगला हांगा बिनि बाथानि सि सावमा थांनाय लेखा फरि काका चलाबो नायथगनाय बोरिबो नायथगनाय आमेरिकायाव थाङै सनलता देबरमा हाय डक्टर साख्रि खालामनाय या फकरनि ताख्रबखर संजे आसिक बोसोरनि फायका गायो सालायै दरक सेरेराबो याखनि फायके सिनिया तंगं जों थांसा ओ मिलन उत्सव बने आनंद मिलन तंथ ओ तंथ तंमायनि रगो लामानो हिबि जों आमनो नरम थाने जों काम खायनाय जों नरना आमने बागै जत सोरों बिहि मासागो बसाबती रगो वालाय सुलाय र कय हाजाने करे सिनि रसा माने कोनो जात पात धर्म हने करे जारा मीडिया रगो सादि सिंसिंग रगो सादि फ्रीडम हमलाय एराना थिने काबि दे बनाय मने बनाय सिनि गाय नु फकेने र साइवनाय बामुक गिसु आसाइने जिबे थियासा जरा ओ काहनी रंगनि रंगनाय केसा नायलाय जादि आयासा जातानाव निरक सुबका सिने र नायला र निरक भगवान निरक ईश्वर जारा नायने रक्सुबो याके सिंजि गाय मसामा बेला खराय माया बने बागै ओ मंत्री रक थायासानि चिरां फय नंदु गोपाल दमतिया सिनि बुकुम बारानि बेराय खुसुबो बसिनि रसामुनि समरा फैमानो अकरकनि गंजाराव रसाजा अंते बनायनि बुसक चिनार आइतरमा कलाखौ खाथथु खायबा दावजा लांफायावो आंबाय इन्डियानि बायरे इन्टारनेशनल थांजा नंदि गोपालनि फल खायाव खारनि orang kahane bagai आंबाय ताइसिनि सिने तुम्हारा सिने म्यूजिकल बैंड आसाइना खाने बागै पाव खायाव खाया आसिक तबां मनि रंबा हेमंत म्यूजिकल ग्रुप हाइजिमा तंसिनो बम्बे दाव खाय हेमंत म्यूजिकल ग्रुप हाइजिमा तंसिगो दिनो बावर मंदिर साफर बसा कैसा ठेके सरा लेखाबले आगर तोलार साला साफरा बसाला हाय वालाय सुलाय दंलाय गेदे हाबाय थुफाबाय उजिगि दरमि सुजि बायनाय हांगा हांगा नांथि माबु साफरा लाथाला सिखायनाय हैया नाखानाय हैया बाथे रि जादे हाना बाथे रि जादे आगर तोलार साला साफरा बसाला